나이나니 라브라 무장의 샤파수피알레 마. 어이, 바르바이. 바르바이. 이누. 일리 샤시동 가유. 어이, 마다이. 뭐 트이지 그브라. फैला हादोनैलाय बहानिथो बार बारबोदों फागुननि जावलिया बार बारदोलै फागुननि जावलिया बारा बुथिंना लाबोदों हा आलासियालाय बहानिथो बियो जोंनि गामिनिनो मेन्देला ब्रह्म गामि गिदिंनो होननायखाय लिंना लाबोदां माबायदिथो नुदों सक्तिखाफोर बायदिथार हामदों दे माथो खौरां माने मादे दै गांबा दै लोंनो लुबैयो गोलोम बोथोर फैबा फेनसिङाव थानो लुबैयो गाथोन नुबा दुगैनो लुबैयो गोजां बोथोर फैबा कम्बल जोमनो लुबैयो थिग बेबायदिनो बिथां मेन्देलाहाबो गोजां बोथोर फैदों बेखायनो बिथां मेन्देलानो कम्बल नांगौ कम्बल हा गामियावलाय बहा कम्बल मोननोसै जाम्बा जाम्बालाय बाजार गलाफोराव थाङाबालानोलाय मादैयाबो जे खोथाफोरखौनो हमनो हाया बिब्दिखायनो बेबायदि राननानै दङ नोङो हमनो हाया आं नोंसोरनि बाथ्राफोरखौ मादैया बे लाइला मजनु राधा कृष्ण सीतारामनि खोथाफोरखौ बुजिमोना नामा थिग बेबायदिनो बिथां मेन्देलानोबो सासे राधा नङाब्ला सीतानि गोनांथि जादों आंलाय दा बहा मोननांगौ जाखो इस मादैया बुजि आं बेवहाय खखा सानो फैदों बेखौ मानो हमनो हायाखै नोंलाय मा बुंनो नागिरदों थब्लं बुङा मानो तारमाने मादै नै बिथां मेन्देला ब्रह्मनो नों मादैखौ नायनो फैदों आङो नों मा बुङो लाजिसि आपाना आपिलै नोमा दैयालाय 100% बरिया आंहा मिजिं दङ आं खिन्थु मेगन खेब्बाय जागोन र' आइ फैला जों फैनाय बाथ्रा दङ खामानियासो मा मावो खामानिखौलाय मा मावनो मादै आजिखालिनि खोमथा सेंग्रा मबाइल दं बाइक दं बैसोआसो आंनिख्रुइ उन्दैसिन जागोन नामा मादैया बुजि मालाय हिनजावफ्रा बैसो गोरलै हौवा नागिरनानै हाफा थुरि जादों नों आरो बैसो गोरलैखौसो गाबदों मानसियालाय मोजाङानो साफा गुफुर गोजौ मालायनि फिसा बासिनो हाया अब्लालाय माथो दंबावो उन्दै बैसोनि गथ' गोसोफोरा बारबायदि खामानि दामानिफोरावबो गोसो जनाय नङा बेखायनो बुखायनोखौ बाद हो मादै मानसिया सादा सिदा नुनायावसो रायदों बायदि हेब्रे देब्रे अराव हांनानै बोफ्लावबानो सिदा नोंसो दानांगोन आखल आखुखौ मादै जागोन दे अब्ला जाबाय जामारबायथ' जागोन दे ओइ मेन्देला आं मेन्देला बुंदों ओइ तां हिनजाव नायनो फैदोलाय बारा डिस्टार्ब होनो हागा मेन्देला हुकुम तु हइसे जामारबाय जाबाय खिन्थु मोनसे खोथा बैसोआ नोंना मादैनिख्रुइ दुइसिन जागोन नों खुलुमनो नांगोन आं खुलुमफेराखैलै खुलुमनांगोनलै हिनजावखौ खुलुमनायालाय मा जानो आंबा खुलुमो खुलुमजागोन नालाय बे मानो खुलुमजाया बेलाय मादै खुलुमजा आइ खुलुमलै खुलुम आयु खुलुमजा मादै खुलुमजा बुरबक साला फैगौ सप्तायावनो नङा बे सप्तायावनो लांनो नागिरदों आङो आयु एसेबां आथुर मा सप्तासेब्रा आंनो गाबोननो नांगौमोनबा साला मानो इसेबां आथुर बेलाय जि जोम दानायनि सुनायनि बाथ्रा दं मादै आं होनो हाया नामा आं होनो हाया माबाफोर मावनांगौ दंब्ला मावखानानै दोन एबार सप्तायावनो लांनो फैगोन टाटा लोंनो लांनांसिगोन दालाय मेन्देला नोंहा हिनजाव मोनबाय